बे समाव मोनसे दुखु गोनां खौरां बिटिआरनि दरंगा फिल्ड फायारिं रेन्जआव बेरफ्रुनायजों सासे सान्थ्रिनि जिउ खहा। फायारिं रेन्जआव हरखाब बेरफ्रुनाय जाथायाव जिउ गोमानाय सान्थ्रिनि मुङा सन्दीप कुमार। सान्थ्रिनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला हरखाब बेरफ्रुनाय जाथायाव गोब्राब जोखोम मोननाय सान्थ्रिखौ फाहामथाय होनाय जादोंमोन आरो साबसिन देहा फाहामथायनि थाखाय हेलिकप्टारजों गुवाहाटीनि बेस्ट हस्पिटालाव लांनाय जायोमोनब्लाबो नाथाय जिउ गोमायो। जाथायाव जिउ गोमानाय सान्थ्रिखौ हिमाचल प्रदेशनि मण्डी जिल्लानि होननानै मिथिनाय जादों। जिउ गोमानाय सान्थ्रिया बिसि आरो बोसोरसेनि सासे फिसाज्ला दंमोन। उनाव जिउ गोमानाय सान्थ्रिखौ मान बावनानै नखरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों सान्थ्रिनि बिबानगिरिया। फारसेथिं बे जाथायनि सायाव संदाननाय जागोन होननानै सान्थ्रिनि गोजौ थाखोनि बिबानगिरिया फोरमायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।